सोर डाक्टार जानो लुबैदों गसंबाय नाइन आरो 10 एबसेन्टलि फरायबाय सोर डाक्टार जामारगोन दे यस डाक्टार जानो आरो सोर बिदि गैया लेडि डाक्टार गैया यस सानै आरो सोर दं साथाम साब्रै साबा बांगासिनो दं आरो आखाइ खबना आरो Direktur, soal engineer jangan, engineer, yes, nggak punya, ada, yes, akan kau kenal, thank you, soal profesor jangan, profesor, yes, profesor, akan kau kenal kita mengenai, thank you, siapa, soal businessman. Pak Kalangan. Yes. Mana? Ma business. Mana? Mana business? Okay, ini apa kan? Itu business kan, nama. Ma Pak Kalangan sir. Hah? Kantor Pak Kalangan deksa. Yes. Apa kenal? Kau masuk Kalangan. Siapa? Sir kira Kalangan. Mana kira nari? Kan Kalangan sir. दे तो मात्र बात मैंने कौन आने से तो जाने अंदर नीता मोनी मन बरना क्या किया बोला हाँ यस mana मैंने कौन है यस तो से कौन है कुछ में सही क्या Mereka lalu, kemudian kita langsung mandang dulu, kan? Apa itu? Kok? Lagi kaya, kengsi holiuna. 상자오 그랑이 그탕 귀사기요 그탕 모나나이 살라라이 노자부그 상자하나야로 알아야로 알아야로 Siapa aja nama? Saya sedang saat. Oh iya, sedang. Aku orang mana enggak? Mana? Aku orang ini sering mereka mana ya biar mereka ini. Sesat. Jadi singa. Oh, ah? Sesat mereka orang ini. Di tangan orang yes. Sir, usaran yes. Jenelau. Kupon boro, ya, mensum, ya. Kira apa yang nemu apa, na? Bisa nggak? Apa kau tahu ya? Kamu mau belajar serba mereka ya? Mereka itu konangan itu dari akademik kan cita dengan apa? Poin itu kemana dengan? Lampas sudah mendengar sebut. Kamu mau belajar dengan masih mana yang kau nyata sebut? सबसे कितने बात है वैसे तो लास्ट कितने चलाता हूँ मैं ये आलायरन सिनेमा नहीं इस्लाम समाज में से आलम भी है इकोनॉमिक से आलायरन ने जैसे इस्लाम आ आलायरन वाले के लिए कितने आलायरन आलायरन ने बताइए ना लेकिन इसी ना मुझे ना हम सुनने वैसे कि सोल पनामन मेटा के सोल लेजामन मास सिनेमा नहीं भी है काफी नीचे लगने से लेवार मंदिर में सिनेमा आलायरन मामा dan nengge kaps ko nengge ci kalam yes sang metai lezakan mana wholesale se metai lezaba biar kurza pesa mana nama lain sandra biar hai jai zubin gaga wholesale sapla lahir papon masalah soal sapla lahir itu mau kamai na hai itu nengge pola itu langkazan neng nama ba metai pon lewa alat selesai ini tadi ini ke stroke kalam ambil ke kawai bai ini ulau
जाय जि जानो गोसो बेखौ लांफाजोब आं बेखौ खावलायबाय दा सोर आं मोनसे सर्ट खालामनो लुबैदों सोर सोर डाक्टार जागोन दहाय सोंदोंमोन ना येस नों डाक्टार जानोबा दा जोंनाथ' मोनथाम स्ट्रिम थायो आर्ट्स साइन्स कमार्स माबायदिसो लानो होननाय साइन्सआव मा साबजेक्ट लादों नों मिथिया मिथिया दासिम ini anak biology, physics, chemistry. Jadi saya bachelor of dokter Pak barat जाहैबाय जों शर्टली बुङो PCB होननानै बुङो फिजिक्स केमिस्ट्रि बाय'ल'जि बे मोनथाम थानांगोन नङा होमबा बे मोनथाम कम्बाइनेसन थाथारनांगोन मिथिया बेखौ PCB फिजिक्स केमिस्ट्रि बाय'ल'जि बे मोनथामखौ लानानै नों हायार सेकेन्डारि लाथारनांगोन साइन्सआव फार्स्ट इयार नङा होमबा फार्स्ट इयार सेकेन्ड इयारखौ फरायनानै बिनि उनाव मेडिकेल एन्ट्रेन्स एन्ट्रेन्स होयो दाथ' जों गोदानै नायदों NEET निटआव नङा होमबा बेयाव नों फोथारनांगोन जेरैखि जाया जेरेखम दा बेनि थाखाय जेरेखम नेशनेल एलिजिबिलिटि काम एन्ट्रेन्स टेस्ट बेयाव नों एटेम्प जानांगोन दा बेखौ होथारनांगोन जेरैखि जाया दा बेयावनो नों सेलेक्ट जागोन अल इन्डिया जेसेबांनाखि नोङो मेडिकेल कलेजेस दङ सिगां जोङो नायदोंमोन CEE बेनिफ्रायबो सेलेक्ट जानायखौ जों नुदोंमोन दाबो नोङो नाय मा गोदान गोदान दङ नों नेटआव सार्च खालामना नुबा नुगोन आरो जायफोर डक्टर दङ दा फेराबारि ओनसोलाव जाय डक्टर जानो लुबैदों आं फरायसालिखौ बेखौनो खावलायदों नोङो जिखिनि डक्टर दङ बे डक्टरजों कनसाल्ट खालामबाय था पान्जाबनिखौ सिनायोना सिनायो मा गामिनि जालुकबारि दा पान्जाबनिया PMC आव फरायो